साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिग्रायारि जोहोलावनिसिम आंनि रोजा रोजा साबायखरखौ नोंथांमोननो बावहरनाय जाबाय। जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय बनसुलि जय बनसुलि। गिबि गिबियावनो फरायसा आफादनि जानानै आङो साफ्रोमबो बड'लेण्डआव थानाय रायजो राजाफोरनिसिम आइ आफा बिदा फंबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ गिबियावनो बावहरनाय जाहैबाय। दा दिनैनि दिना मोनसे ओंथि गोनां दिन, जाय दिनाव दिनै 8 आगस्ट 2022 मायथाइया जोंनि जारिमिनारि सम जानानै थागोन बा मोनसे जारिमिनारि मोनसे दिन जानानै थागोन, जाय दिनाव बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जानायनि 5 दाननि उनावनो गोदान दिल्लीनि जन्तर मोन्थोराव दिनै बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय दिनै गिबि खेबनि थाखाय दिल्लीयाव आगान होफैजेननाय जाहैबाय। आरो बे मेसेजखौ दिल्लीनिफ्राय जोंनि बड'लेण्ड हालामनि गासिबो रायजो राजाफोरनो जोङो दिनै हरनाय जाहैबाय। बड'लेण्ड सोमावसारनाया दिनैनिफ्राय जागायबाय होननानै आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मोन्थोरनिफ्राय मेसेज होनाय जाहैबाय। आङो जोंहा आफादगिरिया दुलाराय बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बिथां मानाव रन्जित बसुमतारिया जोंना सफैबाय। दा बेनिखायनो बिथांखौ आङो खनसे जै होस्रांनानै जोंनि स्टेजआव बरायनो थाखाय आङो आखायाव लानाय जाहैबाय। Bonjit Manjil, long live! Long live! Long live! Bonjit Manjil Zindabad! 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 Bonjit Manjil Zindabad! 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 Bonsul long live! Long live! Long live! Bonsul Zindabad! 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 Our demand, legal demand! Legal demand! Legal demand! Bonsul long live! Long live! Long live! Bonjit Manjil long live! Long live! Long live! Bonjit Manjil long live! Long live! Long live! Jai Borolendi!